समायना जों गाबोन आइजों आंजों जों गाबोन दिकेजलियाव आइनि लोगोनाव आलासि जानो थांगोन। औ आंखौबो लांफादो बिदिब्लालाय बिकास। थोरजाम्बि आं नोंखौ जोंनि न'खरनि आरो आइनि जाथि खुरमानो आरो जोंनि न'खरनो देखायथ'नो साना। नाथाय मानो बिकास? नाथाय मानोथो नोंथ' मिथिखायो नोंनो मिथिखायो आइजों आंजोंल' दं होनना आरो जोंहा जाथि खुरमाया रावबो मोजां मोननायफोरखौ न'आव लाबोफेरा आरो लाबोबाथाय डाइरेक्ट जुलिनि थाखायसो लाबोखायो। थिग बिदिनो आंबो आलासि जानाय फासिनो डाइरेक्ट लाबोखागोन। आर इउ अके? जागोन, आं मानिगोन। मानिखायो आंनि मावजि सनाया। नाथाय नों गुबुनाव थांना नों आंनिख्रुइ साबसिन आरो समायना अननाय मोजां मोननाय होयोब्ला आंखौ बावगारलाङाथ'। हाय आंनि गोसोखौ फाथो सिना बायदि मोनदों नामा नों? सिफायबानो थुमथुम बायनो। आंनि गोसोआबो मोनसेल', आंबो सासेल' आरो आंनि मोजां मोननायाबो नों सासेल'। थेवब्लाबो बिकास गोसो आरो जों सानैनि अनज्लायनायाव बबेबा लोब लोब दैनि दाहारजों बुखारलाङोब्ला आं मा गोसोजों मिजिं सुजुनानै थानो बिकास नोंनो बुंलाय। आरे आंनि मावजि आं बुंबायथ' आंनि गोसोआ गुबुनफोरनि बायदि नङाथ'। नै नोंनि खर'आव दांना समाय लादों आं।